दालालगिरि नसलिब बेबादि बुंनानै APCC माने प्रदेश कंग्रेस आसाम प्रदेश कंग्रेस सेन्ट्रेल कमिटिनि माखासे दैदेनगिरि बिथांमोना मोन 33 जिल्लायाव आसामनि मोन 33 जिल्लायाव धरना होदों आरो प्रेस मिटिं लादों। बेबायदि मोननै रोखोमै बिथांमोना बिरायहांदों। बेबायदि बिथांमोना माखासे कमप्लेन होदों, माखासे मेमोरेन्डाम होदों बिथांमोना रिनिकी भुया बिथांनि सायाव जे आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मानि बिसि अनजालि बिसि रिनिकी भुयाया 29 बिगा गुलेसा हाखौ मोनसे फार्मनि नामाव आसामनि हा आयेननि गासैबो नेम नितिखौ एक्टखौ सेफायनानै भायलेट खालामनानै बे हाखौ सेनानै लादों। बेबायदि बिथांमोना कमप्लेन होदों। बेबायदि बिथांमोना माने अजद दैखांदों आरो बेनि थाखायनो बिथांमोना बेबायदि माखासे धरना लादों। थारैनो बे पलिटिकेल इस्यु नङा होमबा, बे राजखान्थियारि इस्यु। बे बिथाङा जे हाखौ माबोरै लाथो लायाखै बे खिन्थु मोगथां फैथ'वाखै। थारैनो गासैबो केसफोरा बिसार जानायनि उनावसो गासैबो बाथ्रा मिथिगोन जे आयेनखौ सेफायनानै लादों ना माबोरै लादों बेखौथ' जों दा मिथिथ'वा। थारैनो कंग्रेसआ बिजेपिनि सायाव एटाक खालामनाय बे मोनसे रोखोमनि राजखान्थिबो नालाय आरो ओरैबायदि माखासे माने सोंखारिदों। कंग्रेसनि नेता गरजन बिथाङा ओरैबायदि सोंखारिदों डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि सायाव जे हिमन्त बिश्व शर्माया गुबुनखौ ड्राग्स माफिया, हिन्जाव माफिया, बायदिसिना अफिस आदालत माफिया बुंनानै आन्थुनि गाहायाव गुलि गावबोदों। दा बै रिनिकी भुया बिथाङा बेबायदि हाखौ सेनानै लानायनि थाखाय माफिया साननानै आथिङाव गुलि गावगोन नामा, जेलाव हरगोन नामा गावनि गथ' गथायखौ, गावनि बिसिखौ, बेबायदि माखासे कुइसन खालामदों। आरो लोगोसे जोंनि गिबि मन्त्रि बिथांखौ बुंबावदों भूमि केलेंकारि। हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा भूमि केलेंकारि बेबायदि गरजन बिथाङा बुंदों। थारैनो बै 29 बिगा गुलेसा हाखौ बेबायदि केलेंकारि खालामनानै आयेनखौ सेफायनानै लादोंना लायाखै समा खिन्थागोन। बेवहाय जोंहा बुंनो गोनां गैया। आरो थारैनो जुदि बेबायदि खालाममारदोंबा रिनिकी भुया बिथाङा थारैनो बिसार जानांगौ आरो हट बिसार मोननांगौ। नाथाय बिथांनि फिसाया मा चिफ मिनिस्टार आसामनि। स' थारैनो हिमन्त बिश्व शर्मा सारा मा बिसार खालामगोन जों मिथिया, समाजसो खिन्थासिगोन बेखौ। बिथांनि बुंनाय बादिब्ला मा हिमन्त बिश्व शर्मा सारा बिथांनि न'खरा भूमि केलेंकारि, भूमि माफिया माने भूमाफिया बेबायदि बुंनो नाजादों। रिनिकी भुया बिथाङा बोलोजों सोलोजों मोनसे फार्मनि नामाव माबा मोनसे माने बेबायदि गायसनथायनि नामाव 29 बिगा गुलेसाखौ सेनानै लादों बेबायदि बुंदों। नोंथांमोना जास्ट खालामदो। दिनै आं नोंथांमोनखौ मोनसे कुइसन सोंगोन, बे कुइसनखौ नोंथांमोना एन्सार होनो नाजा जे थारैनो एबसुआ UPPL हानजाखौ BTR गोजोन गोरोबथाखौ मावफुंनो थाखाय मदद खालामनांगौ ना नाङा? नोंथांमोना सानो नामा एबसुआ मदद खालामाबा एबा दा थानाय BTC सरकारा बे खामानिखौ हारसिङै मावफुंनो हागोन ना नोंथांमोना सानो नामा? नोंथांमोना सानो नामा जुदि एबसुआ सापर्ट खालामाबा UPPL सरकारा हारसिंनो बे खामानिखौ मावनो हागोन एबा UPPL नि जि जथाय सरकार, UPPL GSP BJP नि जि जथाय सरकार बे खामानिखौ हारसिङै बे मोनथाम राजखान्थि हान्जायानो मावफुंनो हागोन ना नोंथांमोना सानो ना? मा बेवहाय एबसुआ एसेबो लोब्बा थामारनाङा ना? नोंथांमोना मा सानो कमेन्टआव लिर। मा थारैनो एबसुआ पलिटिकेल पार्टी बायदि खामानि मावमारदों नामा? रिहन दैमारी बिथांमोना बुंदोंमोन मा एबसुआ जानखाराव थानांसिगौ, राजखान्थि दोलो बायदि खामानि मावनाङा बेबायदि बुंगासिनो थादों। नाथाय राजखान्थि दोलो बायदि जुदि बिथांमोना खामानि मावमारदोंबा बिनि प्रुफआ बोरो? राजखान्थि हान्जाया माबायदि खामानि मावो? आरो लोगोसे एबसुआ थारैनो UPPL खौ सापर्ट खालामाबा मा खहा जानो हागौ नोंथांमोना बेखौबो कमेन्टआव लिरदो। आरो मोनसे बाथ्राखौ जों नुदों, एबसुआ जुदि सरकाराव थानाय राजखान्थि हान्जाफोरखौ सापर्ट खालामाबा बा सरकारजों लोगो नांनानै जुदि BTR गोजोन गोरोबथायनि दफाफोरखौ मावफुङाबा खिन्थु बे मोगथाङाव जानायनि सम्भाबनाया जोबोर खम होनना आं बुंगोन। माखासे गोरोन्थि थालांगोन। राजखान्थि हान्जाफोरा थारैनो गाव गावनि राजनिति स्वार्थनि थाखाय माखासे खामानिखौ मावाबो जानो हागौ। बेनिखायनो बेवहाय जुदि जोंनि माहारियारि आफाद मोनसेबो जुदि नांफानानै थाफायाबा थारैनो बे खामानिया थिग जानाय नङा होननानै आं सानो। नोंथांमोना मा सानो? थारैनो एबसुआ बे खामानिखौ जाफुंहोनो थाखाय BTR गोजोन गोरोबथानि जि दफाफोर बेखौ सल्भ खालामनो थाखाय मा जानखाराव थानानै सल्भ खालामनांगौ, मा प्रेसार ग्रुप हिसाबै थानांगौ? बै प्रेसार ग्रुप होननाय बाथ्राया बेसेबां ओंथि गोनां? मा थारैनो प्रेसार ग्रुप जाखानानै गैयाना एबसुआ? मानो राजखान्थि हान्जा बायदि खामानि मावदों बे गोरोन्थि होननानै बुंदों। नाथाय गोरोन्थि माबोरै, मा सुक्तियाव गोरोन्थि बेखौ नोंथांमोना कमेन्टआव लिर। आंनिफ्राय जेबो बुंनांगौ गैया, गोरोन्थिबो जानो हागौ। नाथाय मा सर्तआव गोरोन्थि जादों एबसुनिया बेखौबोथ' बुंनो हानांगोन। जोंनि दैदेनगिरि बिथांमोना गोरोन्थि जादों होननाल' बुंगोन। नाथाय बिथांमोना राजखान्थि लाबालाबनि थाखाय सब गोरोन्थिखौनोल' बुंबाय थायो। एबसुनियावल' गोरोन्थि दङ, बाखि रावनियावबो गैया। बर'फोरनियाव जेसेबां आफाद दं, NDFBयानो जा, BLTयानो जा, आरो राजखान्थि हान्जा UPPL, BPF आरो गुबुन जि आफाद दं, बर' थुनलाइ आफाद दङ, आबोब दङ, बायदिसिना हारिमु आफाद दं, बायदिसिना आफाद दं,
नाथाय बै आफाद माखासेनि मादाव मोनसेल' आफादनि अरायबो गोरोन्थि नुयो जोंनि सानैसो सुबुङा बे जाहैबाय मा एबसु एबसुआलायनो जोबोर गोरोन्थि मावबायनो मानो बेबायदि बुंबाय थादों जोंनि सुबुंफोरा मा गावनि खाफालावनो गावनो माने लावथिजों बुनानै मानो लाबाय थायो नोंथांमोनाबो बयबो मिथिगौ एबसुनि समान स्ट्रं बर' आफाद गैया बे बाथ्राखौ नोंथांमोना मिथिगौ एबसुआल'सो ओरैबायदि मोनसे आफाद जाय गासैबो जेंनानि समाव सिगाङाव फैनानै बाथ्रा बुङो बेखौ बयबो मिथिगौ एबसुआ जोबोर स्ट्रं होनना बयबो मिथिगौ एबसुआ स्ट्रंखायनो एबसुखौ दुरबल खालामनो मा थिग नाजादों खोमा एबसुखौ जुदि दुरबल खालामनो हायोबा बर' हारिखौ गादबनो हाबाय बा गावनि गोसो बायदि सालायनो हागोन नङा होमबा मा थिग बेबायदिबोथ' जानो हागौ नङा होमबा स' नोंथांमोननि रायखौ नोंथांमोननि कमेन्ट्सनि गेजेरजों लिरबानो जाबाय आरो जायफोर हानजाया जायफोर राजखान्थि हानजायानो बुं गुबुन गुबुन आफादानो बुं बिथांमोना एबसुखौ सोंखारनायजों लोगोसे सासे सुबुंनि नामखौ हरबाय बिथाङा जाहैबाय मा मुंख्लं बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि मुंखौ लायाबा पलिटिक्सआनो जाया आरो रन्जन दैमारि बिथाङा जेलाव दं बिथांनि मुंखौ लानानै पलिटिक्स खालामाबा जेबानो जाया जोंनि माखासे दैदेनगिरि बिथांमोना बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा रुंसारि जाबाय मुंख्लं जाबाय बै मुंख्लं सुबुंनि नामखौ लानानै पलिटिक्स गासैबो दैदेनगिरिफोरा माने एबसुनि बादैबो गुबुन गुबुन जेसेबां आफाद दं बिथांमोनाबो मात्र सोरनि नामखौ लायो उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुंखौ लायो आरो बिथांखौ लानानै पलिटिक्स खालामो माने लाजिनायफोरा जोंनिया एसे खम जालांबाय दैदेनगिरि बिथांमोना माखासे लिडारफोरा लाजिनायानो गैला जे बिथांखौ लानानैसो माने पलिटिक्स खालामो नाथाय उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जाय बाथ्राया बुंदोंमोन बिनि गासैबो उल्था गोजा मा एबसुआ UPPL नि जि सरकार जि एलायन्स सरकार बिथांमोननि GSP BJP UPPL बे सरकारखौ सापर्ट खालामनानै जुदि खामानि मावाबा थारैनो बे BTAD गोजोन गोरोबथानि दफाफोरा मावफुंजामारगोन ना बेवहाय माखासे कनस्टिटिउसननि खामानिबो मावनो दं बे कनस्टिटिउसनेल खामानिखौ जोंनि बे माहारियारि आफाद जुदि एबसुआ जुदि प्रेसार होआबा बे जाफुंमारगोन ना जाबायदि रिहन दैमारि बिथाङा बुंदों जे एबसुआ बेनिफ्राय गोजानाव थानांगौ गोजानाव थाना प्रेसार ग्रुप हिसाबै खामानि मावनांगौ प्रेसार ग्रुप आरो सापर्ट बिनि मिनिङा मा प्रेसार ग्रुप मिन्स नोंथांमोना मा बुजिना लादो प्रेसार ग्रुप मिन्स गोजानाव थाना खुगाजोंल' बुंबाय थानाय धरना होनाय बायदिसिना होनाय आरो लोगोसे लोगोआव थानानै माने सापर्ट खालामनानै खामानि मावबा मा जायो गोरोन्थि जायो बेयाव मा अर्थ बुजायदो डेट मिन्स एबसुखौ UPPLखौ सापर्ट खालामनायनिफ्राय सरकारखौ सापर्ट खालामनायनिफ्राय गोजानाव दोननो नाजानाय बेबायदि जों बुंनांगोन आरो मोनसे बाथ्रा मा एबसुआ UPPLखौ सापर्ट खालामबानो एबसुआ मा राजखान्थि जायो राजखान्थि पार्टी जायो बबेबा मोनसे हानजाखौ सापर्ट खालामोबानो बियो राजखान्थि हानजा बायदि खामानि मावनाय जाबाय मोनसे समावथ' सानसुमा खुंगुर बैसोमुतियारिखौबो एबसुआनो दैखांदोंमोन बिस्वजित दैमारि बिथांखौबो एबसुनि सापर्टआवनो देरहादोंमोन BTC सरकारनि 15 बोसोरनि जि सरकारमोन हाग्रामा महिलारि BPFनि आनकन्टेस्ट फार्स्टआव देरहानायाबोथ' एबसुआनोमोन स' दिनैनि थासारियाव माने जों नुनो मोन्दों एबसुखौल' गोरोन्थि नुबाय थादों नाथाय मोजाङै जारिमिनखौ बिजिरना नायबा नोंथांमोना नुगोन जे एबसुनि अबदान गैयालासिनो कुनु बर' सुबुङा सरकार दानो हायाखै मोनसे समाव एबसुनि सापर्ट गैयालासिनो गोदो गोदायनि जारिमिननिफ्राय नायबा जों नुगोन एबसुआ गोबां दैदेनगिरिफोरखौ लिडार बानायदों होनना बुंबाबो भुल जानाय नङा नोंथांमोननि नोजोराव मा बे नोंथांमोननि नोजोराव गोरोन्थिबो जानांगौ आंनि नोजोराव कारेक्ट नोंथांमोननि नोजोराव मा कमेन्टसो लिरदो UPPLखौ सापर्ट खालामनायनिफ्राय गोजान थानायनि ओंथिया मा बेखौ नोंथांमोना मा सानो कमेन्टसो लिर नाथाय आंनि मथे बे जाहैबाय मा UPPLखौ सापर्ट खालामनायनिफ्राय गोजानाव थानायनि ओंथिया जाबाय सरकारखौ सापर्ट खालामि बुजायगोन आरो सरकारखौ जुदि सापर्ट खालामाबा बिथांमोना गाव गावनि राजखान्थि मुलाम्फानि थाखाय बे खामानिखौ मावफुंनो हानाय नङा गोजोन गोरोबथानि खामानिखौ मावफुंनायाव जेंना जानानै फैगोन बे बाथ्राया रोखा दिनैनि थासारियाव जोंनि राजखान्थिया मा खालामनो नागिरदों जोंनि बर' माहारिखौ एसे जाज खालामनानै नोंथांमोना नायदो दिनैनि थासारियाव जों जेसेबां बर' सुबुंफोर दं बै बर' सुबुंफोरनि जुदि बांसिनानो जुदि बुङोबा नङा एबसुआ सरकारखौ सापर्ट खालामनांगौ BTAD गोजोन गोरोबथा खालामनायाव एबा बै 5 बोसोरनि गेजेराव जुदि एसेबो जुदि मावफुङाबा सरकारा अब्लासो एबसुआ सरकारनिफ्राय गोजानाव फैनांगौ बेबायदि बुंगोन दिनैनि एबसुआ गोजान थाखानांगौ दिनैनि थासारियाव जुदि एबसुआ जानखाराव थायो मा रन्जन दैमारि बिथाङा जेलनिफ्राय गगोन रन्जन दैमारि बिथांखौ जुदि जेलनिफ्राय बरननो गोनांबा बिनि गोख्रों दाबि दावाखौ खालामनो हानाय मोनसेल' आफाद दङ होनबा आं सानो एबसु NDFB बिथांमोनाबो दं नाथाय NDFB बिथांमोनजोंल' जानाय नङा मानो होनबा NDFB बिथांमोननि जि अबस्था बे अबस्थाया दा एसे उइक बेनिखायनो NDFB बिथांमोनजों लोगोसे एबसुखौ नांफागोन होननानै सानो नोंथांमोना मा सानो कमेन्ट लिर आंनि बुंनायखौ माखासे बिथांमोना फोथायनाय नङा बिथांमोना सानगोन नों एबसुनि सापर्टार नों UPPLनि सापर्टार जोंनि सुबुंफोरा अरायबो मोनसे बाथ्राखौ डाइरेक्ट बुङो नों UPPLनि सापर्टार नों एबसुनि सापर्टार नों UPPLनि सापर्टार नों एबसुनि सापर्टार मात्र बेखिनिल' वर्डखौ बुंनो रोंबा जाया मानसिया आमुकनि सापर्टार बिदि बुंनानै जेबो मुलाम्फा गैया जेबो ओंथि गैया बे बाथ्राया बे बुंगारनायल' जागोन
जेबो पेसेन्ट फैया बियो रियेलिटिया जाहैबाय मा बबेबा मोनसे सुक्तिखौ जाफुंसार होनो गोनांबा बै हारिनि मोनसेबाबो माहारियारि आफादा नांथाबनानै थानांगोन नोंथांमोना मिथिगौ तेलेंगानाखौ मिथिगौ नोंथांमोना मिथिगौ मिज'रामनि बाथ्राखौ मेघालयनि बाथ्राखौ मिथिगौ मिज'रामा बोरै जानाय मिज'रामा गोरोबथा जानायाव बबे हानजानि आखाइ दंमोन तेलेंगानाया सृष्टि जानायाव झारखन्ड सृष्टि जानायाव उत्तराखन्ड सृष्टि जानायाव मा आफादनि आखाइ दंमोन बैहाय नोंथांमोना जुदि बिजिरबा नुगोन जे गासैबो इउनियन टेरिटरि स्टेट बा आलादा रायजो जानायाव गासैयावबो माहारियारि आफादफोर दंमोन बै जायगानि सुबुंफोरनि हारिफोरनि माहारियारि आफाद बै माहारियारि आफादफोरनि नारसिननायावसो सरकारा बाध्य जादोंमोन स' दिनैनि थासारियाव जों बुंनो सानो जे माहारियारि आफादा बबेबा सरकारखौ सापर्ट खालामनायनिफ्राय गोजान थानांगौ नोंगो गोजान थानांगौ थाय सानसे साननैथ' सापर्ट खालामनांगोन 5 बोसोर सापर्ट खालामथ'नाङा ना एबसुआ 5 बोसोरनि उनावबो जुदि जाय खामानिखौ सरकारा मावफुङाखैनो बै सरकारखौ सापर्ट खालामनायनि खुनु प्रयजन गैया बै सरकारखौ बोखारनांगौ भट होनानै बै आसिजों नाथाय सुक्तियाथ' मैया दाखालिसो जादों कर'ना लकडाउननि थाखाय जेबानो जायासै दा बेयाव नेस्लाबनो हायैयावनो जोंनिया गोदान आफाद एबसुआ गाज्रि जाबाय एबसुआ पलिटिक्स जाबाय नाथाय बे सोदोबा खै बोसोर थागोन एबसुनि अबस्थाखौ जों दा दिनै मिथिया 5 बोसोरनि उनावसो एबसुनि गासै रूपखौ नुगोन बा 10 बोसोर उनावसो जुदि एबसुआ बै UPPL जों जुदि सिथाबना थाबाय थायोबा अब्ला साननांगोन थारैनो दाल में कुछ काला हो चुका है जे नोंथांमोना मा सानो बुं नोंथांमोननि राया आंनि नोजोराव 100% कारेक्ट जागोन समनियाबो आंनिखौ आङो माने कारेक्टखौनो हमाखै सानबाय